हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग यूट्यूब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आङो दासिमनि मोननैसो आपडेट नोंथांमोननि थाखाय लाना फैदों। बेनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे नोंथांमोना बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया। बेनि थाखायनो बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। लेटेस्ट न्यूज आपडेट प्लिज डू सब्सक्राइब भिउ ब्लग यूट्यूब चेनेल। नोंथांमोना भिउ ब्लग यूट्यूब चेनेलखौ सब्सक्राइब खालामनानै लानो हागोन जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदानै भिडिअ आपलोड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन इमेलनि गेजेरजों खबर मोननानै नोंथांमोना भिडिअखौ नायनो हायो आरो गासिबो लेटेस्ट आपडेटखौ नोंथांमोना लानो हायो। बेनि थाखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना नायनायनि उनाव एबा नायनायनि सिगां नोंथांमोना सब्सक्राइब खालामनानै अल नटिफिकेशनाव थुनानै लायो जाहाथे। स' नाम्बार 1 लोगोफोर नोंथांमोना आंजों बेवहाय लोगोसे नायफानो हागोन जे मैयानि समाव 25 सुबुंखौ जे हगारनानै होनाय जादों जे मानिफ्राय जे हस्पिटालाव जाय बिथांमोनखौ COVID-19 पजिटिव मोननायनि थाखाय हस्पिटालाव दोननाय जादोंमोन नाथाय बिसोरखौ खननै टेस्ट खालामनायनि उनावबो नेगेटिभ मोननायनि थाखाय बेखौ बिथांमोनखौ हस्पिटालनिफ्राय हगारना होनाय खौरांखौ जोङो बेवहाय मोननो हादों। बेयाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफायोब्ला नुनो मोनगोन जे बेवहाय हेमन्त बिश्व शर्मानि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै होदों जे बिथाङा मैयानि गेजेराव जे 25 सुबुंखौ डिसचार्ज खालामनाय जादों होननानै। बे 25 सुबुंफ्रानो बबेनिफ्रायमोन जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय MMCH निफ्राय 22 सा थामहिनबा महेन्द्र मोहन चौधुरी हस्पिटालनिफ्राय आरो सानैया जाहैबाय सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालनि आरो सासेया जाहैबाय जे जरहाट मेडिकेल कलेज हस्पिटालनिफ्राय हगारनानै होनाय जादों। बेबादिनो जोङो बेयाव गासै टटेल मैयानि समाव जे 25 सुबुंखौ हगारनानै होनायखौ जोङो नुनो मोनदों। दा ओभारअल जोङो बेबादि नायोब्ला दिनै जोंनि आसामाव जे कर'नानि स्टेटासा बेबादि जानानै दं जे दासिमावहाय 774 पजिटिभ जानानै दं, पजिटिभ मोनदोंमोन आरो डिसचार्ज जाबाय 87 आरो एक्टिभ जानानै दं 680 आरो साब्रैया थैबाय आरो साथामखौ गुबुन स्टेटआव दैथायहरनायखौ जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों। स' लोगोफोर दानिया नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन नाम्बार 2 जे बेवहाय एयार पेसेन्जार होननानै बुंदों जे उरां जाहाजजों मैयानि समाव जे गुजराती आहमदाबादनिफ्राय जोंनि गुवाहाटीयाव फैदोंमोन आरो बे फैनायाव सासे मानसिनियाव जे COVID-19 पजिटिभ टेस्ट मोननाय जादों होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हादों। जे जोङो मिन्थिगौ जे थांनाय समबारनिफ्रायनो जे उरां जाहाजखौ डमेस्टिकआवहाय हगारनानै होनाय जाबाय बिनि थाखाय। दा बेबादिनो डमेस्टिक फ्लाइटफ्रा बेबादिनो उरायगासिनो दङ। बेबादिनो जोंनि आसामावबो मैयानि समाव आहमदाबादनिफ्राय फैदोंमोन आरो सासे मानसिनियाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों आरो बिथांखौ मा खालामनाय जाबाय होननानै बुंदों MMCH हस्पिटालाव बिथांखौ दिखोनाय जाबाय एबा एडमिट खालामनाय जाबाय। जोङो बेखौ फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोनथिनो हानाय जादों। स' लोगोफोर नाम्बार 3 नायोब्ला जोङो बेयाव नुनो मोनगोन जे दासान्दि जोबोर अखा हानायनि थाखाय जे मा खालामदों जे जोंनि भारत हादरजों लोगोसे जोंनि आसामावबो गोबां खहा जानायखौ जोङो नुनो मोनदों। बेवहाय नियारलि 2 लाख बेक्तिया सुबुंफ्रा दिनैहाय रांखान्थि अबस्थायाव दिनै नोरजिया जानायखौ जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों। जे सोरहाबा न' बायजानाय सोरहाबा आबाद फोथार बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि बेवहाय धंस जानायखौ जोङो नुनो मोनदों। बेबायदिनो बांसिनै आफार आसामाव जेरै दरं, सनितपुर, तेजपुर बेबायदिनो धेमाजि बेबायदि जोङो बेबायदि खहा जानायखौ नुनो मोनदों आरो बयनिख्रुइ बांसिनै जादों होननानै जोङो बेवहाय मिथिनो मोनदों जे गवालपारायाव बांसिनै खहा जानायखौ जोङो बेवहाय नुनो मोनदों। बेबादिनो बेवहाय जोङो नियारलि 2 लाख पिपोल होननानै बुंदों आरो 229 भिलेज आरो 9 डिस्ट्रिक्टआवहाय एफेक्ट जादों होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हानाय जादों। स' लोगोफोर दानिया बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन बेवहाय नाम्बार 4 जोङो नायब्ला नुनो मोनगोन जे बेयो आसामनि दैबानाजों लोमजानाय सुबुंफोरनि थाखाय जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जे माखासे रिलिफ फान्ड पेकेज हरदों जोङो बेखौ बेवहाय मिथिनो मोनदों जे आसामनि सर्बानन्द सन'वाल चिफ मिनिस्टार बिथाङा जे फोरमायथिनानै होदों जे सेन्ट्रेला 386 crore फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै जे हरदों जोङो बेखौ मिथिनो मोननाय जादों। बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन जे स्टेट डिजास्टार रिलिफ फान्ड हिसाबै बेखौ हरनाय जादों आरो बियो फार्स्ट इनस्टलमेन्ट होननानै जोङो बेवहाय मिथिनो मोननाय जादों। जे गोबां बेबायदिनो दैबानाफोरजों खहा जानायफोरनि थाखाय बेखौ हरनायखौ जोङो बेवहाय मिथिनो मोनदों। स' लोगोफोर नाम्बार 5 नोंथांमोना बेवहाय आंजों लोगोसे नायफानो हागोन बेयाव कर'ना स्टेटास अफ इन्डिया। दिनै इन्डियायावहाय दासिमाव गासै 1,51,767 जोङो बेवहाय केसेस मोननायखौ नुनो मोननाय जादों आरो दासिमाव
एक्टिभ जानानै दं 83,004 आरो रिकभार जानायखौ जोङो बेयाव नुनो मोन्दों 64,426 आरो थैनायनि अनजिमाया जाहैबाय 4,337 जोङो बेबादि नुनो मोननाय जादों। दानिया जोङो दुलाराय मुलुगनि गासै कर'ना स्टेटासखौ जोङो बे समाव नायनि जे दासिमाव 55,90,600 जोङो नुनो मोन्दों नैबे भिडिअखौ बानायसान्दियाव आरो बेवहाय एक्टिभ जानानै दं 29,53,049 जोङो एक्टिभ जानायखौ नुनो मोन्दों आरो रिकभारि जाबाय दासिमाव 22,87,105 आरो थैनायनि अनजिमाखौ जोङो बेयाव नुनो मोन्दों 3,50,446 जोङो बेबादि नुनो मोननाय जादों। स' लोगोफोर दिनैनि लेटेस्ट आपडेटआ बेखिनियावसै जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो हानायमानि नोंथांमोननि फेसबुक ग्रुप WhatsApp ग्रुपआव बे भिडिअखौ जाहाथे शेयार खालामो बयबो जाहाथे लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। स' लोगोफोर बे भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो थेंक इउ बाय बाय।